खुलुमबाय लोगोसे आंनि बड' एजुकेशन 19 चेनेलाव बरायनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान जीके सोंनायजों लोगोसे फिननाय लाबोलायबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बिगियाननि सोंथिफोर। कुइसन नम्बर 1 किल'वाटआ मानि सानगुदि? फिननाय अपशन नम्बर बी इनार्जी। कुइसन नम्बर 2 बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन बिफांनि मुङा मा? फिननाय अपशन नम्बर ए इकाइलाप्टास। कुइसन नम्बर 3 मा दाउआ उनथिंजायबो बिरनो हायो? फिननाय अपशन नम्बर डी हामिंग बार्ड। कुइसन नम्बर 4 गाइखेराव गासै बेसेबां जौखोन्दो दै थायो? फिननाय अपशन नम्बर सी 87 जौखोन्दो। कुइसन नम्बर 5 ब्लु विट्रयल होननानै गाहायनि बबे मोनसेखौ मिथिनाय जायो? फिननाय अपशन नम्बर डी कपर सालफेट। कुइसन नम्बर 6 डायप्टारआ मानि सानगुदि? फिननाय अपशन नम्बर सी लेन्स। कुइसन नम्बर 7 बिबारनि सोमोन्दै फरायसंनायखौ मा बुङो? फिननाय अपशन नम्बर बी आन्टोलजि। कुइसन नम्बर 8 मानसिनि देहानि pH स्केलनि जखाया बेसेबां? फिननाय अपशन नम्बर सी 7.4। कुइसन नम्बर 9 हिमोग्ल'बिनआ जाबाय मोनसे देश। फिननाय अपशन नम्बर ए प्रटिन। कुइसन नम्बर 10 मानसिनि खोमायाव गासै मोन बेसेबां हारा दं? फिननाय अपशन नम्बर ए 3 मोनथाम। कुइसन नम्बर 11 गाहायनि बबे मोनसे गेसखौ गेदेमा गेस नोबेल गेस होनना मिथियो? फिननाय अपशन नम्बर सी हेलियाम गेस। कुइसन नम्बर 12 बेकिं सडानि रासायनारि मुङा मा? फिननाय अपशन नम्बर सी सडियाम बाइकार्बोनेट।